आसाम आयेन आफादनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय अट'नमास काउन्सिलफोरनि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों जालांबाय। दिसपुरनि आसाम आयेन आफादनि नब्लाङाव 28 आरो 29 जुन खालाराव साननैनि हाबाफारिजों जानाय जथुम्मानि जोबथा सानखालि आसाम हादरसानि रायजो बेंगिरि श्री गुलाब चन्द काटारियाया बेसेन गोसा बिबुंथि होनायनि गेजेरजों जोबलांबाय। बे जथुम्मानि गुबै थांखिफोरा जादोंमोन सरासनस्रा रायजो राजाफोरनि सुबुंखान्थि मोनथाय राहानि सायाव थानाय मिजिंफोरखौ सुफुंनायनि सोमोन्दै 3 खनायारि सावरायनानै सुबुंखान्थिखौ गोख्रों खालामनाय, अट'नमास काउन्सिलाव बिबान लानानै मावनायनि थाखाय रोंगौथि एबा माखासे गुबै खामानिनि फारसे थि नोजोरजों खामानि मावनाय, काउन्सिलनि सोद्रोमाफोरखौ ओनसोलनि दैदेनगिरि महरै गावबा गावनि ओनसोलनि बिबान आरो मोजाङै दैदेननो थाखाय थुलुंगा होनाय बायदिनि सोमोन्दै सावरायनाय जायो। मख'नो गोनां बाथ्रादि साननैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, लेङाइ बुंथिगिरि डाक्टर नमल मुमिन, आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि फारियै डाक्टर रनज पेगु, पियुष हाजरिका, उर्खाव गोरा ब्रह्म, श्रीमती नन्दिता गर्लासा, लोगोसे अट'नमास काउन्सिलफोरनि गाहाय मावफुं सोद्रोमा, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा, काउन्सिलनि गासै मावफुं सोद्रोमाफोर आरो आसाम आयेन आफादनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। असम की ये स्वायत्त परिषद ऑटोनॉमस काउंसिल का आज के इस बैठक में वास्तव में सबसे ज़्यादा धन्यवाद तो असम विधानसभा के अध्यक्ष जी आपको देता हूं कि यह पहली बार एक ऐसा मौका मिला। विश्वजीत जी सच में आज आपने एक बहुत अच्छी शुरुआत की है और इन सब जनप्रतिनिधियों को भी इस बारे में अपने आप को पहचानने का भी अवसर मिला और अपनी शक्ति का क्या उपयोग और कैसे हो इस दिशा में भी विचार करने का ये मंच मिला। और ये भी सौभाग्य है कि आपने 3 दिन तक 27, 28, 29 शायद ये पहली बार किसी विधानसभा के सारे देश में पहला मौका होगा कि काउंसिल के जनप्रतिनिधियों को इस प्रकार से बुलाकर 3 दिन तक उनकी शक्तियाँ, उनके काम और उनको करना क्या है इसके बारे में जो आपने चर्चा की है उसके लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। अभी